मीडियानि लोगो नोंथांमोनखौ दिनै जों बरायना लादों आरो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि जोंनि आफादा एक्जिकिउटिभ मेल जिरायनानै जों माखासे रिजोलुसन जों पास खालामदों बेखौ नोंथांमोननि मीडियानि गेजेरजों जों रायजो राजाफोरनो आरो जोंनि मावथि सोद्रोमा बिथांमोननो जों फोरमायनो सानदों। रिजोलुसनाव जों पास खालामदों जोंनि जेसेबां भिक्टिमाइज फेमिलि दङ बे भिक्टिमाइज फेमिलिनि नखराव जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफादनि मानगोनां मावथि लोगो बिथांमोना भिजिट खालामगोन। भिजिट खालामनानै बिथांमोननि हालोदफोरखौ जों मिथिनो लुबैगोन आरो आफादनिफ्राय जेसेबां हायो बिथांमोनखौ जों मदद हेफाजाब खालामनो नाजागोन। बेनि उनाव दङ जों एभ्रि डिस्ट्रिक्ट प्रत्येक जिल्लायाव जों मोनसे करि मनुमेन्ट माने मुंख्लं खाम्फा प्रत्येक जिल्लायाव मोनसे करि जों मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय जों थिरांथा लादों। मानोना जिथुनिखि सेन्ट्रेलाइज मोनसे मुंख्लं खाम्फा गायसननायनि खोथा दङमोन नाथाय बिटिआर सरकारा दिनैसिमबो जोंनो जेबो फोरमायाखै बेसेबां डेभेलप जाना दङ बबे जायगायाव खालामनो नागिरदों बेनि हानि जिथु एलटमेन्ट बे हानि एलटमेन्टआ जादोंना जायाखै खालामदोंना खालामाखै बेनि बागै जोंनो मिथिहोआखै। बेनिखायनो जोंनिफ्राय जों गावनि आफादनिफ्राय प्रत्येक जिल्लायाव मोनसे करि जों मुंख्लं खाम्फा गायसननायनि थिरांथाखौ जों लादों। बेनिफ्राय प्रत्येक जिल्लायाव जों दासान्दि संकसनिफ्राय सदियासिम क'क्राझारनिफ्राय आप टु धेमाजिसिम डिस्ट्रिक्ट कमिटिफोरखौ जों दानानै लाखाबाय। दा डिस्ट्रिक्ट कमिटिफोरनि सिङाव आन्चलिक कमिटिफोरखौ दानायनि जों रिजोलुसन जों पास खालामदों। बे मोनसे जोंनि रिजोलुसन इउनिमासलि जों बेखौ लादों। बेनिफ्राय जोंनि आफादनि सेंग्राफ्रा जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनिफ्राय सोद्रोमाफ्रा माखासे एसे पलिटिकेलि गुबुन पलिटिकेल पार्टिजों मटिभेट जानानै माने गुबुननिफ्राय मटिभेसन मोननानै माने थांनो नागिरदों गुबुन पलिटिकेल पार्टियाव जइन जानो थाखाय हास्थायनायखौ बा गावसोरनि मतामतखौ प्रकाश खालामनाय बा फोरमायथिनायखौ जों मिथिनो मोनदों। बेनिखायनो जोंनि आफादनिफ्राय जोंनि सोद्रोमाफोरखौ जों रिक्वेस्ट खालामगोन जों हांख्रायगोन जाहाथे कुनु मोनसे पलिटिकेल पार्टियावनो बाहागो लाया बेयाव थांनानै बै पलिटिकेल पार्टिनि सोद्रोमा हिसाबै जइन जाहैया। मानोना जोंनि थांखिया जोंनि एम्स एन्ड अबजेक्टिभ जोंनि आइडियोलजि प्रिन्सिपला बिदि नङा जों कुनु मोनसे पलिटिकेल पार्टिजों जों लोब्बा लाखिया आरो जों कुनु मोनसे आफादनि बा कुनु मोनसे पार्टिनि बा कुनु मोनसे हान्जानि बा कुनु मोनसे जातिनि धर्मनि कुनु मोनसे माबानि जों बेरेखा नङा आरो रावखौबो जों बुंनोबो थाङा। खिन्थु जोंनि सोद्रोमाफ्रा जाहाथे गुबुन राजखान्थि आफादाव थांनानै जइन जाहैया बेनि थाखाय जोंनि सोद्रोमाफोरखौ नोंथांमोननि मीडियानि गेजेरजों गुरै खावलायनाय थाबाय।